आं गिबियावनो जायफ्रानोखि मुंख्लं जानानै थांबाय आरो मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जि दैदेनदोंमोन, जि थांखिखौ लानानै दैदेनदोंमोन, बे बिथांनि दैदेननायाव जोंनि बर' जाथिया गिर्जाब गिर्जाब आवगायबोदोंमोन आरो बर' रायजो बिनो बिनायनि आन्दलनखौ खालामदोंमोन। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेरनिफ्राय हरखाब माने बेमाराव गोग्लैनानै थैनानै थांबाय। थेवब्लाबो बिनि आत्माया जोंखौ बिथोन हरगासिनो दं जे नोंसोर मावबाय था, मावबाय था, बे बिथोनखौ हरगासिनो दं। आरो बे बिथोनखौ लानानैनो हाग्रामा महिलारिया माने मोनसे सस्त्र' संग्राम खालामदोंमोन जे जोंनि बर' जाथिनि सायाव जिबायदि सरखारनि फालनिफ्राय जि अयथासार सालायदों, जे बुख्रेबदों, गावथारदों, जोंनि सय सम्फथिखौ सयहांगार खालामदों, बेखौ नुनानै माने प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोनहा माने अस्त्र दैनो बायध' जादोंमोन। अस्त्र दैनानै आन्दलन खालामनायनि बांखियाव सरखारजों माने नांनायनि उनाव गोबां माने सेंग्राफ्रा सहिद जालांबाय, गोबां जोंनि आइजोफ्राबो सहिद जालांबाय। बे खेथ्रआव दिनै जोङो मानो बेबायदि जाखो, जोंनि जाथिया मानो खौसे जानो रोंदिया? बै जे जायफ्रानोखि नांदोंमोन, दावहा नांदोंमोन, बिसोरनि आत्माया दिनै जोंखौ मा होनगोन, दिनै मा होनगोन? बिसोरनि आत्माया निस्सय गाबखांदों, जोंखौ नायनानै बे आत्माया निस्सय गाबखांदों, बेखौ आं सानदों आरोखि। जोंथ' गोदोनिफ्रायनो गहपुरसिम बिखादोंमोन, जेसेबां बर' जायगा दङ बेहाय जों जोंनि बर' रायजो जानांगौ होननानै बिखादोंमोन। खिन्थु गोबां आल'सना खालामनायनि गेजेरजोंबो, सावरायनायनि गेजेरजोंबो जों बेखौ मोननो हायाखै। थबस्र' खालामनानै माने सरखारा जोंनो बे जिखिनि दा जों मोनदों बेखिनिखौनो जोंनो होदों। दा जोङो बेखिनिखौनो लाथ'नानै जोङो सालायदिनि, आरोबाव फैगौ समाव बैफोर जायगाफोरखौ जोङो लाबोनायनि बेब'स्थाखौ खालामदिनि होननानै 2003 सनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन। बिटिसि एकर्ड खालामनानै जोंनि बायरा जिरा ओनसोलफोरखौ माने जौगाथायनि खामानिखौ मावबाय थादोंमोन। बे समावनो माने प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै बे बिटिसिखौ लानानै जों मोनसे ग्रेटार सुक्ति खालामनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया नांदोंमोन। बेखौनो आवगायबोनानै थल' थिंग्रिं खालामनानै बिटिआर मुं दानानै सुक्ति खालामदों। बेजों जोंहा बिराद माने अनिस्थ' जादों, बेजों जोंहा गोबां खहा जादों। बिटिसिनि जे स्टेन्डार्ड, जि मानदन्द', बे मानदन्द'आ दिनै एखेबारे जिर' जानानै फैगासिनो दं। बे हिसाबै आङो बेखौ गोरबोजों मानिनानै लानो हायाखै। आरो जायफ्रानोखि बड'लेण्ड हादोरनि थाखाय जायफ्रानोखि सानफेराखैमोन, जायफ्रानोखि दावहा नाङाखै, बिसोरो बिनि मुल्यखौ बुजिनो हानाय नङा, रोंनाय नङा।